खुलुमबाय रायजोफोर आं आगोलो एबसुनिया कक्लाबारि इउनिटनि प्रेसिडेन्टमोन नाथाय दासान्दि आंहा एसे उसुगाव गोलैनानै दङ आथिं थोंसे बायनानै दङ बेखौ रावबो नायफैनाखै बेनि थाखाय एसे रायजो राजानिसिम हेफाजाब होगोन होननानै रांनि बेलायाव हेफाजाब होगोन होननानै आं गोसो गोरबोजों खावलायनाय जाबाय आरो लोगोसे जोंनि MCLA अनित बसुमतारिया बियो आंखौ मोगा मोगि रायलायफैयो न'आव फैनानै आंनि न'आव फैनानै एक्स MCLA बिथाङा खबर लाफैयो रायलायफैयो रायजो राजाफोर मा बुंबावनो एसेनोसै आं खुलुमनाय जाबाय आंनि मुङा गिरिश मुसाहारि गामि कक्लाबारि।